खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलिनिफ्राय निउज पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। परमेश्वर ब्रह्म आरो बसंत स्वर्गियारिनि मोनसे ग्रुप आरो मोनसेया जाहैबाय डक्टर लीलाधर ब्रह्म आरो गणेश दैमारिनि ग्रुप होननानै बे जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। बे जोंनि थाखाय जोबोरै दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनोब्ला थांनाय 2014 सननि बाथ्राखौ जों बुंखांनो गोनां जागोन। मानो होनोब्ला दुलाराय बाथौ गौथुमा संबिजित बायदियै बे सिमला गोजौआव जे गोबां बेयाव डेलिगेशननि गेजेरजों जे बेयाव बिबान सोलाय सोल' जादोंमोन आरो बेबायदियैनो बशिष्ठ बर' आरो नीलकान्त बाग्लारि बिथांमोनखौ गोदानै बिबान होनाय जादोंमोन आरो बेबायदियैनो दिनै बे आफादा सोलिबोबाय थादोंमोन आरो बेबायदियैनो बिबान सोलाय सोल' जायै जायै दिनै आमिनगावआवबो मोनसे बिबान सोलायनाय जादों आरो बिनि उनाव कार्बि आंलंआव बिबान सोलायनाय जादों। फैयै फैयै बेबायदि बडि फर्मेशना जाबोबाय थादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव धोरोमारि आफादफोरनि गेजेराव दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ बिथांमोना मोननै बिथिंजों माने समाजखौ दैदेनलांनो नागिरबाय थानायखौ बिथांमोननिफ्राय जों नुनो मोनो। मानो होनबा 2014 सननि आगोलनिफ्रायनो बसंत स्वर्गियारिया नेहाथारि, परमेश्वर ब्रह्मआ आफादगिरि दिनैसिमावलागि आरो बिथां कान्तेश्वर बरगयारिया जे गाहाय फोसावगिरि नेहाथारि दासिमावलागि। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजिदा रोखा रोखा बिथांमोननि समावनो सुजुना गालांनाय। दा बेबायदियै जोंनि मोननैल'सो टार्म्स थानो हायो। दा बिथांमोना बेसेबां सम जागोन आरो बिथांमोना दिनै बुंना लादों दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव बेसेबां जिल्ला आफादफोर दङ। बिथांमोना दिनैसिमावलागि रोखा बुंनो हाया। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 27 जिल्ला आफाद दङ आरो बिथिं नेपाल, वेस्ट बेंगल, इटानगर, बांलादेश, बेबायदिनो मेघालया, दिल्ली बेफोरबायदियाव दिनै बाथौ गौथुमा दाजाबाय। दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों जे दिनैनि नैबे गणेश दैमारि दुलाराय बाथौ गौथुम गहाटियाव थानाय गाहाय मावखुलिनिफ्राय गासै बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै निउज पर्टेलाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जाबायदि निउज पर्टेलाव मोनसे इन्डिकेसन लाबोदों आरो बिथांमोनानो जाहैबाय जोंनि सिमला गुजियाव दाजानाय मोनसे समनि बिबानगिरि कान्तेश्वर बरगयारि, बसंत स्वर्गियारि बिथांमोना दिनै निउज पर्टेलनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि सायाव मोनसे खेंफोरथि होदों आरो अजद दैखांदों आरो बिनि सायाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै दिनै गाहाय मावखुलिनिफ्राय रायजो राजाफोरनिसिम बिनि फिननायखौ होनो सानदों। बिथांमोना मोनसे अजद थिखांदों जे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव गामियारिफोरनिफ्राय बाथौ थानसालिनि मुङाव 500 राङै दिखांनानै प्राय 10,000 बाथौ गामि आफादफोरनिफ्राय 5 कोटि टाका गणेश दैमारि बिथाङा अर्डार हरदों होननानै मोनसे निउज पर्टेलनि गेजेरजों ओंखारदों। नाथाय दिनै गणेश दैमारिया बे 500 रां गामियारि रेजिस्ट्रेसन फिस लानांगौ होननाय बाथ्राया बे बाथ्राया गणेश दैमारिनि नङा। बे बाथ्राया जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि बे मोनसे मावसुमा मेलनि थांखि आरो बे थांखि बायदियै दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 27 जिल्ला आफादफोरनि गेजेराव जेमान गामियारि बाथौ थानसालिफोर दङ आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव मोनसे मुं थिसननाय बे फारिलाइया सोलिगासिनो दङ आरो बेखौ दिनै जिल्ला कमिटि बिया आफाद
गामि आफादफोरा मोजाङै मिथिगौ। बेखौ दिनै जाय बिथांमोना बुंदों, दा बिथांमोना दुलाराय बाथौ गौथुमनि मोननै हानजानि बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों। परमेश्वर ब्रह्म बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि हारि दानाय, जाति फोसाबनाय, जोंनि सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय गासै खामानिया दिनै सोलिगासिनो दङ। आरो दिनै जोङो जोंनि बिबानगिरिफोरनि गेजेराव मोनसा मोनसि जानांगौनि बाथ्रा गैया। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे गाहाय मावखुलिनिफ्राय नोंथांमोनखौ मान होनानै जोङो बारग' दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोनखौ जोङो मान होयो आरो अरायसम जों श्रद्धा खालामो। नोंथांमोना जाहाथे दिनैनि बे गोजोन सावरायनाय खौसेथिनि थाखाय आवगायबोयो। दिनै बेयाव पार्सनेलि गणेश दैमारी आरो डक्टर लीलाधर ब्रह्मनि बाथ्राखौ सोंखारिनानै बुंनाय जादों। मानो होनबा दिनै डक्टर लीलाधर ब्रह्म गणेश दैमारीनि बे गौथुम नङा, बे रायजो राजानिनो गौथुम। दिनै बेनि दुलाराय बाथौ गौथुमा दिनै मोजां नोजोर, मोजां थांखि लानानै नोंथांमोना जा समाव बे आफादखौ जोनोम होदोंमोन आरो बे आफादनिनो जोंबो सासे बिबानगिरि आरो नोंथांमोना बे जायगानिफ्रायनो गाहाय मावखुलिनिफ्रायनो बिबान लानानै खामानि मावदोंमोन। थिग बेबायदिनो नोंथांमोना गुवाहाटीआव थानाय बाथौ पुरिनिफ्राय खामानि मावनो थाखाय नोंथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोसो गोथारै आरो खुथारै खावलायहरबाय। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ बाथौ। बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि हारि दानाय, जाति फोसाबनाय, जोंनि सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय गासै खामानिया दिनै सोलिगासिनो दङ। आरो दिनै जोङो जोंनि बिबानगिरिफोरनि गेजेराव मोनसा मोनसि जानांगौनि बाथ्रा गैया। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे गाहाय मावखुलिनिफ्राय नोंथांमोनखौ मान होनानै जोङो बारग' दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोनखौ जोङो मान होयो आरो अरायसम जों श्रद्धा खालामो। नोंथांमोना जाहाथे दिनैनि बे गोजोन सावरायनाय खौसेथिनि थाखाय आवगायबोयो। दिनै बेयाव पार्सनेलि गणेश दैमारी आरो डक्टर लीलाधर ब्रह्मनि बाथ्राखौ सोंखारिनानै बुंनाय जादों। मानो होनबा दिनै डक्टर लीलाधर ब्रह्म गणेश दैमारीनि बे गौथुम नङा, बे रायजो राजानिनो गौथुम। दिनै बेनि दुलाराय बाथौ गौथुमा दिनै मोजां नोजोर, मोजां थांखि लानानै नोंथांमोना जा समाव बे आफादखौ जोनोम होदोंमोन आरो बे आफादनिनो जोंबो सासे बिबानगिरि आरो नोंथांमोना बे जायगानिफ्रायनो गाहाय मावखुलिनिफ्रायनो बिबान लानानै खामानि मावदोंमोन। थिग बेबायदिनो नोंथांमोना गुवाहाटीआव थानाय बाथौ पुरिनिफ्राय खामानि मावनो थाखाय नोंथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोसो गोथारै आरो खुथारै खावलायहरबाय। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ बाथौ। बेनिफ्रायनो जों खामानि मावनो हादों। दा होनबा जों साननानै नायदों, माखासे थालांनाय फैसाफोरखौ बिथांमोना गारि दङमोन, गारि गंनै दङ, केमेरा दङ, फैसा लाख फैसा दङमोन। दा बिथांमोना बेफोरखौ हिसाब निकास होलायनो हायैनि जाहोनाव बिथांमोना जों बे गोदानै जानाय बे बिबाना अबैध होननानै फोसावो आरो बिथांमोना आलादायै मोनसे लासै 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 प्राय 2 बोसोरनि उनाव मोनसे आफाद दानानै लादों। नाथाय बे आफादाबो गोबां दिनै 27 जिल्ला आफादफोरखौ लाफानानै बिथांमोना दिनै बेबायदि सोद्रोमा सोसननो हाया। जायफोरा सोद्रोमा सोसननानै दोनदों, जायफोरा दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि मेम्बारफोरखौनो दाबो नाम लिस्टआव जों नुयो। आरो बिथांमोना दिनै मोनसे बाथ्राखौ बुंदों, दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि सावरायनायनि गेजेरजों बुंदों जे जोङो ज' जायोब्ला जोङो बेफोरखौ जोङो कन्डिसन होलायालाखिनो जोङो ज' जायोब्लासो जों ज' जानो हागोन। जुदि जोङो कन्डिसन होनानै जुदि सावरायनाय जाफिनबाय थायोब्ला दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि मोननैबो हानजाया मालाबाबो ज' जानो हानाय नङा। मानो होनब्ला बिदि बिथांमोननि बाथ्रानिफ्राय ओंखारबाय थादों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमा हाजासे नाजादों। बिथांमोनखौ जोङो मोनफ्रोमबो मिटिङाव लिंदों, कार्बि आंलंआव लिंदों, गलाघाटआव लिंदों, आमिनगावआव लिंदों। आमिनगावआव लिंनायाव बिथांमोना आरो केस होबाय आरो दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों दुलाराय बाथौ गौथुमनि अरिजिनाल कागजआ जोंनि आखायाव दं। बबे अरिजिनाल कागजखौ खिथियो? दिनै धोरोमारि आफादनि दिनै बोसोरै 3 बोसोरै मोनसे सोलाय सोल' जानायानो बियो जोंनि गिदिर डकुमेन्ट। दिनै 25 जिल्लानि दिनै आफादगिरि नेहाथारि आरो बियाबनि जिल्लानि सिङाव थानाय बियाबफोरनि जिखिनि बिबानगिरि बिथांमोना दिनै डकुमेन्ट। आरो दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा मा गैया? गोग्गोम मोनसे एकाउन्ट दं, दिनै पेन कार्ड दङ, दिनै लाइन बिल दुलाराय बाथौ गौथुमनि मुङाव दङ। दुलाराय बाथौ गौथुमनि मुङाव दिनै 8 बिगा हा एलटमेन्ट दङ। आरो मा नांबावगौ? मा डकुमेन्ट नांबावगौ?
रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना भुल मोनसे मेसेजखौ मानो होनो नागिरबाय थादों जों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे बियो भुल बुजाबुजि जादोंबा बेखौ एगारलायनानै जोङो मोनसे गोथों लामाजों धोरोम फोसाबनाय जोङो धोरोम जौगासारनाय धोरोमनि खामानि मावनो थाखाय जों गासैबो बिबानगिरिफ्रा बिथांमोना बुंनो नागिरदों गणेश दैमारि डक्टर लीलाधर ब्रह्म दैदेननाय आफादा डुप्लिकेट रायजो राजानो मा फोरमायनो नागिरदों बिथांमोना जोंनि गेजेराव दुखुनांथाव बाथ्रा धोरोमारिनि गेजेराव बेबायदि बाथ्रा बुंनाया बिराद लाजिथावना बाथ्रा जों धोरोमारिनि बिथिङाव खामानि मावग्रा मानसिफोरा जोङो ज' जानानैसो जों खामानि मावनो थाखाय हाबग्रोनांगोन आरो जों गोजाम जेनेरेसनखौ जोंनि गेजेराव जोङो मोजां बिथांखिनि मोजां नोजोरजों जों लाबोनानै खामानि मावनो गोनां दा बेखौ नोजोर होआलासिनो जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरदों बिथांमोना दिनै साननो हागौ जोंनि गेजेराव गोबां जिल्ला आफादफोर दङ नाथाय बिथांमोना आंबो दिनै उदालगुरि जिल्ला आफादनि गेजेराव बबेबा बियाबखौ लानानै जोङो सेन्ट्रेलि आर'ज खालामनो हायो नामा बेखौबो हाया दा दिनै बाक्सा जिल्लानि गेजेराव बबेबा जिल्लाखौ लानानै बिथांमोना गोख्रों आर'ज खालामनो हायो ज' दिनै 10,000 5,000 दिनै बिथांमोना गेदारिं खालामनो हागोन नामा आर'ज गौमानि गेजेरजों बिथांमोना हाया दिनै सानै साथामसो दिनै थाबोनाय बिबानगिरिफोरा गावसोरनो दिनै जों दासिमबो बिबानगिरि होननानै दिनै मा फोरमायनाय दा जोंनिया जिल्ला आफादफोरा सुस्रंखा दिनैनि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायनि गेजेरजों गुवाहाटीयाव थानाय गाहाय मावखुलिनि नेतृत्वजों दा बिनिफ्रायनो सारा दिनै बाथौआरि जिल्ला कमिटिफोरा सामलायजाबाय थादों दिनै गुबुनारि आफादफोरनि गेजेरावबो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि खामानि मावनायखौ नोजोर होदों मानो होनबा दिनै नेशनेल लेभेलाव मोनसे बान्था मोनलायनो हानाय मोनसे धोरोमारि आफाद जाबाय दा बे बान्था मोननायनि गेजेराव जोंनि बिबानगिरिफोरनि मोनसे मोनलायनाय दाबो एना एनि मोनलाय आरो मोनसे बाथ्राखौ स्ट्रंयै बुंदों बिथांमोना दिनै डक्टर लीलाधर ब्रह्म आरो गणेश दैमारि दैदेननायनि हानजा आरो दिनै परमेश्वर ब्रह्म आरो बसन्त सरगारि दैदेननायनि हानजानि गेजेराव मोनसे सावरायनायनि गेजेरजों बेयो नंगौ मोजां मोनसे सावरायनाय जादों आरो बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे थांखि आजावनाय जायो थांनाय 10 एप्रिल 2022 गुवाहाटीनि बे गाहाय थानसालियावनो बे मावसुमा मेलनि गेजेरजों बे थांखिखौ आजावनाय जायो दा बेयाव बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनाबो जोंनिफ्राय हयथ' ससियेल मिडियानि गेजेरजों मोन्दों होननानै बुंदों दिनैनि मावसुमा मेलाव थांखि आजावनाय जायोदि दुलाराय बाथौ गौथुमनि थाबोनाय हानजा मोनसेजों जेबो बाथ्रानि थि होलायालासिनो जथाय सावरायलायनाय जाथों ज' जानानै जों खामानि मावनो आवगायलायनोसै दिनै माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंदों दुलाराय बाथौ गौथुमा दिनै रेजिस्ट्रेसननि थानसालिनि फैसा खांथुमबाय थादों दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव जिमान गामियारि आफादफोर दङ बिदिनो दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव दिनै रेजिस्ट्रेसन जानांगौ मानो होनोब्ला नेशनेल लेभेलाव दिनै मोनसे सेन्सास फैबाय थादों बेजों लोगोसे सेन्सास फैफादों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव सेन्सासनि खामानिया सोलिगासिनो दङ दिनै आरजिआइनि गेजेरजों बाथौजों लिरनो हानायनि मोनसे केबिनेट पर्यायाव सोलिगासिनो दङ बेनि फाइलआ दिसपुराव अलरेडि प्रसेस जागासिनो दङ बिथांमोना मिथिया नामा दिनै डिजिटेलनि जुगजों टेक्न'लजिनि सिस्टेमजों दिनै बाथौ धोरोमखौबो गोसारहोनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा माखासे खामानि मावबाय थादों आरो बे खामानि मावनायनि जाहोनाव माखासे बेबायदि थानसालिनि मुं फारिलाइफोरखौ नांगौ जादों आरो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बे थानसालिफोराव मोनसे खामायनो फिस लानानै आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि प्राइजनिखौ फोरमानलाइ गांसे होनाय जादों आरो बेथ' जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे पलिसि आरो बेखौ माखासे खैसार दङ होननानै बुंदों बेथ' बिथांमोना बुंनाय बाथ्रा दुलाराय बाथौ गौथुमा बेनि सायाव स्पष्ट दा बेखौ बेनिखायनो बिथांमोनखौ आरो सा साज्रां होननानै बाथ्रा बुंदों डुप्लिकेट होननानै बुंदों गाज्रि खैसार दङ बेवहाय 2 नाम्बारि माखासे दुलाराय बाथौ गौथुमखौ सोंखारिनायनि बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना बे गासै बाथ्राफोरखौ बाथौ धोरोमनि मान मर्यादाखौ लाखिनानै जोङो
बाथ्रा दान्थेलायबाय थायाजासेनो बिथांमोनाबो रायजो राजाफोरनि गेजेराव निमाहा बिनांगौ। मानो होनब्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव गोबां गोजौ थाखोआव खामानि मावबाय थादों आरो दिनै बर' हारिनि गेजेराव गुबै धोरोम होनना बुङोबा बाथौ धोरोम। दा बेखौ बै मावसुमा मेलनि गेजेरजों थांखिया आजावनाय होदों। बिदिथ' गाज्रि नङा। मानो होनबा जोङो दिनै अलरेडि बे मोनसे आफादा पेरेल थांबाय थादों। दिनै गोदान मोनसे बिथांमोना बुंदों जे कनभेन्सन लानानै जों गोदान बिबानखौ जोङो सोलाय सोल' खालामनानै जों बेनि गेजेरजों जों आफादखौ दाफामफिननो दिनै फैयै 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 अथ' गोजौआव जों दिनै दावगाबोबाय। दिनै मामोन बिथांमोना 2014 सननि बाथ्राखौ जों एसेबाबो जों रायखांनांगोन। बिथांमोना 2014 सनाव जिखिनि बिबान मोननायनि मोनसा मोनसि जालायनानै बिथांमोना बुंदों बै समाव राजनितिनि षड़यन्त्र जानानै दङ होननानै बुंदों। मानो बुंदों? बै समाव राजनितिनि षड़यन्त्रखौ सोर खालामो? बर'नि गेजेराव गोबां खान्थियानो गैयामोन। माने जायनि जाहोनाव जाय बिथांमोना राजखान्थियाव थानानैबो बिबानगिरि लादोंमोन, जेरै परमेश्वर ब्रह्मआ बे समावनो एमएलए जानानैबो बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिमोन। बे आफादगिरि बे समाव बिथाङासो राजनिति खालामदों नामा ना सोरबा राजनिति खालामदों नामा? आं सानाखै बियो जेबो राजनिति जाया बे समाव। मानो होनबा बर'नि गेजेराव मोननै मोनथाम राजखान्थि हानजा गैखाया। दिनै बे बाथ्राफोरखौ बार बार दिनै कान्तेश्वर बरगयारी बिथां दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' गाहाय फोसावगिरि नेहाथारि बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थादों। बेयो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव रोखा जाबाय। मानो बुङोबा बै समाव बिबान सोलायनायनि उनाव जिथा चार्ज हेन्डअभार होनो गोनां जायो, होमब्लानिया बिथांमोना बै आफाद दानायानो अबैध जादों होननानै बिथांमोना बुंदों बै समाव। होमबा दिनै दुलाराय बाथौ गौथुमा रायजो राजा डिस्ट्रिक्ट कमिटिफोरा सानखांनो गोनां बाध्य जाबाय। दा बिथाङा बरमायावबो मिटिं मोनसे लाबाय, बहाबाबो थांनानै लाबाय जे चार्जखौ गथायनांगौ। बिथांमोना गथायनो हायाखै, जायनि जाहोनाव दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे लटारि होनाय जादों। बै लटारि होनायनि गेजेराव गोबां फैसा लाख लाख फैसा थालांदों, जायनि जाहोनाव दिनैनि बे गाहाय मावखुलिया दिनै बे लटारिनि फैसाखौ लुफुंजादों। जायनि जाहोनाव जों दिनै मोजां मोनसे बेखौ महर होनानै दिनै अफिस खालामनानै जों सारा बाथौ धोरोमनि जों खामानि मावनो हादों आरो जिल्लाफोरनि गेजेराव